नोंथांमोनाहाय बयबो मिथिखाबाय जानांगौ भिडिअ'सआ मानि सायाव जागोन टाइटेल बा थाम्बनेलावहाय नायनानै थ' लोगोफोर जागायलांदिनि बांद्राय गोलाव खालामनो सानाखै जोङो बयबो मिथिखानाय आपडेट्स जेरावनाखि आमेरिका होननानै बुङोब्ला जोङो दिनै बयबो मिथिनो मोनखायो आरो बेबायदि जौगानाय मोनसे हादोर बा कान्ट्रि जोङो बयबो मिथिनो मोनो नाथाय दिनै बेबायदि जायगायाव जेरैबायदि गिलु बालु जाथाया जागासिनो दङ ना जोबस्रांगोन नामा बेबायदिनो खामस्रांजोबसिगोन नामा जेरैबायदि अर ना थ' समग्र आमेरिकाखौ फोजोबगोन बेबायदि जोंबाय थायोब्ला ना थ' बोरै जाखो जाथाया दा बेखौ बांद्राय मिथिजोबनो हाला थ' जोङो निउस बा बेबायदिनो इउटिउब जोङो दिनै नुनो मोन्दों आरो मिथिनो मोन्दों बेबायदिनो गोबांथार भिडिअ'सफोर फैखाबाय थ' जेरावनाखि लस्ट एन्जेलावहाय बेबायदि अर जोंदों ना थ' फिसा मोनसे अरनिफ्रायनो जोङो बेबायदि गिदिर मोनसे अर जालांनायखौ जोङो मिथिनो मोन्दों नाथाय माबोरै बेबायदि जाखो ना मोनसे जोङो गोरान बार जोङो बेवहाय फैनाय नुनो मोन्दों बे बारजोंनो दिनै बेबायदि अरा गोसारदोंना थ' आरो दासिमबो खोमोरनो हायाखै बेवहाय प्लेन बायदिसिना बेबायदि बाहायदों आरो गोबांथार केमिकेलफोर गारदों आरो बेबायदि दैफोर गारहरदों गोजौनिफ्राय नाथाय दासिमबो बेबायदि बन्द खालामनो हायाखै अरखौहाय ना नाथाय बेसेबां दिनसिम थागोन जोङो दा बेखौ मिथिनो मोनला जोंनो समा खिन्थागोन आरो जोङो निउसनि गेजेरजों बेबायदिनो मिथिनो मोनगोन आरोना नाथाय जाथाया बोरै बोरै जालांखो थ' गोबां लस्ट आरो बेवहाय बेबायदिनो गोबां सुबुंफोरा जायगा गारनानै खारनो गोनां जाबायना आरो बेबायदि न' बांफोरा दिनै सेवहांगार जागासिनो थ' खामगासिनो दङ आरो दिनैसिमबो माने कन्ट्रलाव फैनो हायाखै ना बा कन्ट्रलाव लाबोनो हायाखै थ' समा खिन्थागोन आरो जोङो मिथिनो मोनगोन माब्लासिम बेबायदि माने दबथायनो हायो ना बेबायदि खामलांबाय थानाय अरखौहाय थ' जोङो मिथिनो मोनो बेबायदि अरखौहाय बन जुइ होननानै ना थ' गोबां माने स्पिडाव बारजों बेबायदि खामलाङो थ' माने एथबां इजियाव बेखौ कन्ट्रल खालामनो हाया आरोना थ' गोबांथार बेवहाय बेबायदि मेसिनारि बाहायदोंब्लाबो हायाखै थ' जोंनो खिन्थागोन समाहाय मानसिनिसो गोरोन्थि ना इसोरनिफ्रायसो फैनाय ना थ' इसोरनि बोराबनाय ना मा थ' आरो बेखौ दा बुंनो हाला थ' जोंनो समा खिन्थागोन लोगोफोर आं एसे क्लिप्सखौ होनानै होलांदिनि